खुलुमबाय गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। दिनैथ' संक्रान्ति जोंनाथ' मा होनो बिदि मोसौ थुखैनाय आरिनाय जायो नालाय, ओमफ्राय जोंना मोसौ आरि गैयैखाय थुखैलायासै आरो बेखायनो नोंथांमोना देखायनो हायासै। आं दा बाथौ खुलुमखांबाय, ओमफ्राय नै ओंख्रि संनो नागिरदों भिन्दिजों आलु। ओमफ्राय दिनैबोथ' मा होनो गोखा गोखै जायोना, 12था जागोन आरो दिनैनिया। ओमफ्राय बे बैसागुनि सातदिननि उनावबो 7था मैगं जायो। ओमफ्राय दिनैनिया बोसोराव 12 मास थायो नालाय, बेखायनो दिनैनिया 12था जागोन आरो बेनो जानांगौ। ओमफ्राय नोंथांमोनहा नायलांबाय थादो, आङो दा मैगंखौ हानोसै आङो। मोनायावसो जानोसै ए 12था मैगंखौ मोनायावसो जायोनो। दा मोनायाव देखायनोसै मा मा होनानै जायो, नोंथांमोनहा नायलांबाय थादो। ओमफ्राय आसा खालामो बयबो मोजाङै मोजां बैसागु बोथोरखौ बरायनो हागोन होननानै, बेखौनो मिजिंथिनाय थाबाय। जोंना दिनै मिरामिसथ' नङा, निरामिस आरोना, मिरामिस नङा आरो निरामिस। भिन्दिजों आलुजों जानोसै, भिन्दिजों आलुजों नामा? आयौ आंहा बेखौनो आलुबो हाबायमोन। भिन्दि गोजा लाब्रा एवनांगौनो, गावसोर जिबायदि जानो होनो बिदिनो संनानै होनोसै। मा भिन्दिखौ हाबावनांगोनथ'। मोसौबो गैया नालाय जोंहा, मोसौ थुखैनो मोनासै आरो ओरैनो माबाबाय, थेबनानै दोनबाय बे रायदों जों, ओमफ्राय लाव फान्थाव, ओमफ्राय बिबार माला सुनानै थेबनानै दोनबाय आरो मोसौ गैया नालाय थुखैयासै। जों साथामल'सो थोसिगोन होमबा। साथामल'खासै जोङो। दाना आं गोखा आलु हाबावनोसै। दाना आङो गोखाजों आलु हाबावनोसै। थाइनै थाइथामानो थोगोन, बाट जोंहा साथामल' नालाय, बिबोनाङाबो गैया, आलासि जाहैदों मालाय। जों दा आइ बाबा आंल', एसेयानो थोगोन आरो। जा गोथाव मोनो आङो, दस्रा गोखाखौ जानो हायाबाबो बे गोखाखौ जानो हाथारो आङो। सिगांहाय उन्दैयाव जानो हायामोन, दा देरनानै जानो हादों आरो। माने बिनि बेनिफिटखौ मिथिबायना, बेनिफिटखौ मिथिबाथाय जानो हायाबाबो जानो हायो। आं ओंखायनो माबा मोनसे बुस्थु जानायनि सिगां बिदि जानो हाथावै बुस्थुखौ जुदि जानो थिनोबा बेनि बेनिफिटआ मासो होननानै सोंग्रोखायो आरो। जुदि बेनि बेनिफिटआ मोजांबाथाय आं जाबाय आरो, हायाबाबो जाबाय आरो। दा आं दा जादाव हालांबाय, बिनि बेनिफिटआथ' बिराद मोजां, गोखा ना, जानांगौ। जोंना ओमफ्राय आगै आलासि सानैया मादैनाव
थांदों जोंना दिनै निरामिस नालाय ओमफ्राय मादैनियाबो खाथियानो जाखायो नालाय न'आ बेखायनो मादैनाव थांबाय आरो दाहाय फैफिनगोन फन गाबखोना माखो मैगंफोरानो बिराद दाम गोसा जाथारबाय दे बायनानै जानो हायि बायदि जाथारबाय बेखायनो गावगाबागाव गायनानै जादो हा दंबा जोंना हा गैयिनि थाखायनो थायो आरो गायनो थाखाय जायगायानो गैया जोंना न'आनो हनै खेमथार खुनुरुखुमसो जायफोरा मालाय हा दङ खेथि खालामनानै जादो हाखौ ओरैनो सोनदोननो नाङा नों माबा मोनसे आबाद जायाबाबो हा बोरिफोराव मैगं खेथि खालामनानै जानो हायो ओरैहाय मालाय सानजाथिंजायथ' बिराद खेथि खालामखायो बरपेटाथिं मालाय खेथिजोंनो जायो बेखायनो जोंनि बिथिंनियाबो चिरांनियाबो खेथि खालामनानै जादो एसे मैगं गायदो बेफोरजोंबो जिउ खुंनो हायो मैगं खेथि खालामनायजोंबो जिउ खुंनो हायो साख्रियालाल'दि मोजाङै जिउ खुंनो हायो बे नङा जोङो दाउ अमा फिसिनानै बोरमा मोसौ फिसिनानै मैगं खेथि खालामनानै बिदिनो आबाद मावनानै बिदिनो जोङो गोबां मोजाङै न'खर संसारखौ दैदेनलांनो हायो आरो साख्रिजोंल' हायो बे नङा जोङो खेथि खालामनानैबाबो हायो बेखायनो जोङो बानो नाङा नोङो अबेबा हाया जेनेबा बोरि हा बेफोरथ' माइ जायाना दै थाया नालाय ओमफ्राय बेफोराव जेनेबा बेसरफोरबो जालाबा बेयाव मा खालामदो नोङो मैगं गायनानै होदो जेरै केरेला फिथाइ सबाय बिमा भेन्दि मैथा बांगाल बिदिनो सिजन लायो सिजन मा बोथोराव मा मैगं मोनो बेफोरखौ दाथ' आयो खुमब्राफोरा थाइसेयावनो 50 थाखा गाहाम होनो बायनानैनो जानो हाया जोगोनारफोराबो थाइसेयावनो 50 थाखा गाहाम होनो लावआबो दासो एसे दाम खम जादों ओमफ्राय नैबे केरेलाफोराबो बिराद दाम गोसा भेन्दि मैथायाबो बिसिनि मोनब्रै मोनबा होनानै मुथा खालामसै बेनो 10 थाखा बिराद माने खस्थ' खालामनो हायोबा मैगं थाइगं गायनानैबो मानसिया मोजांहाय न'खर संसारखौ खुंलांनो हायो आरो मानसिफ्रा सानो जि साख्रिजोंल' न'खरखौ मोजां खालामलांनो हायो बे नङा बे नोंनि मावनायनि सायावसो जायो नोंनि खस्थ' खालामनायनि सायावसो नोङो साख्रियाबो खस्थ' जेनेबा आंखौनो होनसै मालायखौ होननो थाङा आं दा आंनि हौवाया डिफेन्सआव जब मावोना बेबो बिराद खस्थ' ओरैबायदि खस्थ' जे नोङो मा होनो मावनानै जाग्राफोरा जेनेबा खेथि खालामग्राफोरा सानाव सानसे मावबाबो मोनायाव हरसे मोजाङैनो उन्दुनो मोनो खिन्थु आंनि हाजबेन्ड मोनहा ना जा डिफेन्सआव जब मावो बिथांमोनहा अबे हर अबे सान अबे अखा अबे बांखा अबे सान्दुं अबे गरम अबे गोजां बोथोर गवा मालाबाबो हर गेजेरबाबो नों डिउटि होनांगौ बेखायनो आं सानो न'आव थानानैनो मोजांहाय एसे खस्थ' खालामनानै बिसि फिसाय अनलायनानै मिलायनानै एसे मोजाङै एसे खस्थ' खालामनानै अनलायनानै खेथि खालामनानै हा हु दंबा आरो खेथि खालामनानै जानायानो बेटार बेनो आरो जोंनियाथ' आरो साफा दाबफासो थाबावनाय ना लोमजाबाबो मोना गावबो मोना आंबो मोना बिदिनो बिदि जायो आरो बिराद खस्थ' ओंखायनो आं सानो गासैबो खामानियानो लाइफआव थांनानै थानो थाखाय गासैबो खामानियानो खस्थ' आरो ओंखायनो बयबो एसे मोजाङै सोलिनांगौ बिराद खस्थ' आंथ' बिराद दुखु मोनो आं बेखायनो बांद्राय आंनि लाइफखौ बांद्राय दुखु होनो गोसो जायाखि बे जेनेबा बांद्राय आं माबा अख्रा खालामनो बायो आरो बिराद खस्थ' खालामनायथ' एसे भेलु दोननो लुगैयो आरो खस्थ' खालामग्रा मानसिखौबो अननो रोंनांगोन ना अब्लासो अनजाफिनगोन जोंथ' दा न'आव थानानैनो मोजाङै संनाय खावै मावै दाङै मोनजादों खिन्थु बिसोरथ' मोनजायाना बेखायनो ओमफ्राय माबा अख्रा खालामा आरो आं बेनो आंनो थामायना लांबाय थादो बयबोथ' बुजिखागौ थेवबाबो होनबाय आङो दा नै हागासिनो आङो केरेला मैगं गोखा मैगंखौ केरेला ना मा होनो जानांगौ बेखौ खुरुखुराफोर जानो हाया बेखौ जायोबा गोखा नालाय ओमफ्राय बिदिनो उदैनि थाखायबो मोजां बेनो आरो औ
बेखायनो ओरैनो थानोनो नाङा मोनसे नङा मोनसे मानसिया मावनानै जाबानो फैखायो नों मावजेननोल' नांगौ नोङो मावालासिनो आं मा मावनो खामानियानो गैया बेबायदि होननानै मालाबाबो साननो नाङा नों मावजेन अब्ला नों मावख'लायनो हायै खामानि ओंखारगोन बेखायनो मावजेननांगौ बेनो आंनि साननाय बायदिबा बेनो बेस्ट नोङो साख्रिखौल' नेनानै थाबाय थानानै लाब गैया आरो बिराद खस्थ'खा गासिबो खामानियानो खस्थ'खा नों बेखायनो गासिबो खामानिखौनो नोङो रेसपेक्ट होनानै मावबा गासिबो खामानियानो नोंखौबो अनगोन नों साक्सेसफुल जालांनो हागोन बे नोंनि गोसोनिसो खोथा आरो आं हाया आं मावा बेबायदि होनबाथाय नों लाइफआव गैखाला आनसाक्सेसफुल जाखाबाय आरो जेब्ला नों गोसो होनानै गासिबो खामानिखौनो मावगोन बे खामानिनिफ्रायनो नोंबो सानसे साक्सेसफुल जानो हागोन बेखायनो आं फंबायफोरखौ बांसिन आं हौवा मानसिफोरखौ बांसिन बुंनो लुगैयो आंनि फंबायफोरखौ सोरबाफोर ग्रेजुवेट जानानै दंबा हायार सेकेन्डारि पास जानानै दंबा बा मेट्रिक पास जानानै दंबा बिसोर फंबायमोनहा सिभिल साख्रि बा डिफेन्सनि जब बेफोरबायदि साख्रिखौल' होसोनानै दाथाबाय दाथा माबा मोनसे बिजनेसफोर मावनानै जानो नाजा आरो बिदिनो खेथि मावनायखौबो जोंनि मानसिफ्रा लाजिनाङा बे खेथि मावनायाबो मोनसे साख्रि बायदि जब बायदियानो माबा मोनसे खामानिखौनो जों जब होनखायो जोङो जब होनोब्ला गभर्नमेन्टनिफ्राय फैसा मोननायखौल' जब होना गासिबो खामानियानो जबखा जायखौ जों खस्थ' खालामनानै फैसा मोनो बेबो जब बेखायनो माने लाजिनो नाङा हाखांबाय दानि आं आलुखौ आंहा दा मैगंखौ हाखांबाय गोखा आलु ओमफ्राय भेन्दिखौ लाब्रा बायदि संनोसै ओमफ्राय बेखौ भाजा दा मैगंखौ मोजांहाय सुनानै लाबाय भेन्दी आरो बे गोखा संनोसै भेन्दिखौ मोजां एवबाय आं लाब्रा बायदि संगोन लाब्रा बायदि बिराद गोथाव मोनो जानो ओंखाम जायो आरो सानानै दै होजोबसै एवनायावनो जिरा पाउडार होनानै लाबाय एसे कास्टुरि जायो आंना दा भेन्दी ओंख्रिया मोनहांबाय मोननायनि लामायाव फैबाय दसे उनावनो मोनसिगोन ओमफ्राय आं बे ओंख्रि संबाय थानायावनो मोनसे खोथा शेयार खालामनानै होनो लुगैयो आरोना बयबो मिन्थिखायोबो जानो हागौ बा खायफाया मिन्थियाबो जानो हागौ जोङो बे खामानिखौ गोबाङानो फल' खालामनो बिराद थान मोनो आरो मानो होनबा ओंख्रि संनायनि सिगां ओंखामखौ संग्रोनांगौ आरो दा ओंख्रि भाजा लाब्रा संनायनि सिगां ओंखामखौ संग्रोनांगौ बेबो मोनसे जोंनि थाखाय हिन्जावफोरनि थाखाय मोनसे मानिनानै सोलिनांगौ बेबो मोनसे मा होनगोन बेखौ नियम आरोना ओंखामखौ जोङो बुंनो थाङो ओंखामखौ जोङो ओंख्रि गैयालासेबाबो जानो हायो बेखायनो जों ओंखामखौ फार्स्ट संग्रोनांगौ ओमफ्राय ओंख्रिल'जोंथ' जों जानो हायाना ओंख्रिल' जानानै जोङो गोजोना ना ओंखामखौ जोङो ओंखाम गोजाबाबो जानानै गोजोनो ओंख्रि गैयाबाबो बेखायनो जोङो ओंख्रि भाजा लाब्रा संनायनि सिगां मा होनगोन ओंखामखौ फार्स्ट संग्रोनांगौ दानि मानसिफ्राथ' गुसु जायो होननानै ओंखामखौसो लास्टआव सङोना बिदि नङा ओंखामखौसो फार्स्टआव संग्रोनांगौ आरो
बेलाय मिथिगोन आंना भिन्दि लाब्राया आंबो दा गोखा भाजाखौबो एवबाय बेनि उनावनो मोनबाथाय जाथारनोसैबो बिराद ओंखाम उखैदों फुङाव जेबो जायाखै नालाय आङो भिन्दि ओंख्रिया मोनबाय आरो गोखाजों आलु भाजायाबो मोनबाय।